खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटी नोगोरमायाव सानै सन्देह गोनां बांलादेशी नोगोरारिखौ हमनो हादों। जायगानि सुबुंफोरा गुवाहाटीनि पल्टन बाजार ओनसोलनिफ्राय बे सन्देह गोनां सानै बांलादेशी नोगोरारिखौ हमनो हादों। बे सन्देह गोनां सुबुंजों जायगानिनो सानै सुबुङा सोमोन्दो थानायनि अजद होदों रायजो राजाफ्रा। हमनो मोननाय सन्देह खालामजाथाव सानै सुबुंखौ जायगानि सुबुंफ्रा हमनानै पुलिसनो गथायनानै होयो आरो बिसोरखौ सिग्रोमनाय समाव बे सन्देह गोनां सुबुंफ्रा जेबो रोखोमनि रोखा पासपोर्ट डकुमेन्ट्स गैयाबालानो भारताव हाबफैदोंमोन होननानै मिथिहोदों। पुलिसआ बिसोरखौ सोंनाय फिननाय खालामनाय समाव गावसोरखौ सासे सुबुंनि हेफाजाबजों भारताव हाबफैनायखौ सिमान लादों आरो मदद खालामग्रा सुबुंखौ हुदय देखा होनानै सिनायथिनो हादों। दायो पुलिसआ बिसोरखौ गावसोरनि आवथायाव लानायजों लोगोसे बिसोरखौ लाबोनायाव मदद खालामग्रा सुबुंखौ संदाननायखौ जागायबाय आरो भारत हादोराव हाबफैनो थाखाय सोरनिबा आखाइ दंबावो नामा बेनि बागै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। गसाइ बसुमतारीनि हेंथायै गोख्रों जाख्ल'नायनि अजद। क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि गसाइ बसुमतारी बिथाङा मण्डलाव सफैनाय माखासे रांखौ 50,000 रांनिफ्राय 10,000 रांखौ बाहायनानै जानायनि अजद आरो 1,80,000 रांनिफ्राय 80,000 रांखौ बाहायनानै जानायनि अजद दैखांदोंमोन 12था बिजेपि मण्डलनि आफादगिरि बिथांमोना। बिथांनि सायाव दायो माबादि राहा लानाय जायो बेखौ समाजाव फोरमायसिगोन। एमएलएफोरा रायजो राजानो खोथा होनाय बादियै खामानि मावनानै दिन्थियोब्ला रायजो राजाफ्रा गोजोनो नाथाय बेनि सोलाय रायजो राजाफोरखौ नायाबालानो गावल' हारसिङै सम्पति गोबां रां आरजिनानै लायोब्ला रायजो राजाफ्राबो बेनि फिथाइखौ होफिननो बारा गोबाव सम नाङा। बेबादिनो सासे एमएलएखौ रां जाख्ल'नायनि दायाव रायजो राजाफ्रा दावदै खुबैनानै गाग्लोबदों। सोनाब बंग'नि बारग' टिएमसिनि एमएलए रमेन्द्र सिंह रयखौ दावदै खुबैनानै गाग्लोबनाया समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा थांनाय 19 जुनाव कर्नाटकनिफ्राय जाख्ल'नायनि दायाव पुलिसआ बिखौ एरेस्ट खालामदोंमोन। बे हमनो मोननाय टिएमसिनि बारग' एमएलए रमेन्द्र सिंह रयखौ गारियाव गाखोनाय समाव रायजो राजाफ्रा दावदै खुबैनानै गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। बे साननैसोआव जों गोबां बर' सुबुंफोरखौ न'निफ्राय गोमानायखौ खौरां मोनबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव क'क्राझार जिल्ला चन्द्रपारानि बिजुलिबारि गामिनि थागिबि गाफ्रु ब्रह्म 22 बोसोर बैसोनि बिथाङा गोमानानै दङ। न'खरनि सुबुङा मिथिहोनाय बादिब्ला बिथाङा थांनाय 14 जुनखालि मोनाबिलिनि 7:30 रिंगासो समाव बरपेटा रेल स्टेशननिफ्राय लकमान्य तिलक डिब्रुगड़ एक्सप्रेसजों गावनि सानै लोगोफोरजों गुजरातसिम खामानि मावनो थाखाय थांदोंमोन नाथाय थांनाय 15 जुनखालि साननि 7 रिंगासो समनिफ्राय गाफ्रु ब्रह्म 23 बोसोर बैसोनि सुबुङा मध्य प्रदेशनि जबलपुर रेल स्टेशननिफ्राय गावनि लोगोफोरजों लोगोसे थांफायाखै आरो बे दिननिफ्रायनो दिनैसिमबो बिनि जेबो खौरां गैया जायनि जाहोनाव न'खरनि सुबुंफ्रा दायो जोबोर जिंगायाव दङ। बेनिखायनो सोरबाफोर गाफ्रु ब्रह्म बिथांखौ नुयोब्ला जानबुं नम्बर 9387708503 नङाब्ला गुबुन मोनसे जानबुं नम्बरा जादों 6900126548 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। रौता पुलिसआ मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों मोन 15 कन्टेनाराव 23.06 ग्राम हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। 15 नं राजा लामायाव तेजपुर फारसे थांबाय थानाय तामन्ना मुंनि आल्ट्रा बास गारिनिफ्राय सिग्रोमनानै बेफोर हेर'इनफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय धेकियाजुलि केहेरखान्दा गामिनि फालांगिरि जयनाल उद्दिन मुंनि सासे सुबुंखौबो हमनो हादों। बेनि अनगायैबो बेराफारसेथिं चिरां जिल्लानि काजलगाव सातिपुर गामिनि ड्राग्स फालांगिरि हमनो हाबावदों आरो बे हमनो मोननाय फालांगिरिनिफ्राय खमैबो मोन 18 ड्राग्सजों आबुं कन्टेनार गंसे AS26D6150 नम्बरनि स्कुटि गारि आरो नोगोद 1,100 रांबो हमनो हादों। हमनो मोननाय फालांगिरिखौ जनाखि बस्तिनि नुरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। दैज्लां बोथोरनि समावबो तामुलपुरनि सेसापानियाव फिन आरोबाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दाङाबाजि। तामुलपुर जिल्लानि कमारिकाटा हाग्रा बिफान मावखुलिनि बेन्दोंआव थानाय सेसापानि कारकेला पाख्रिपारानि मुन बसुमतारीनि थाग्रा न'खौ फुंनि समाव हाग्रानि मैदेरा सोरलां बोरलां खालामनानै गालांदों। खाफाल मोजां नाथाय मैदेरा न'खौ सिफायनाय समाव न'आव रावबो गैयामोन जायनि थाखाय सुबुंनि जेबो जोखोम जायासै। थाग्रा न'नि इन्जुर नाख्रेबनायजों लोगोसे उन्दुग्रा बैसांखौबो बोफ्लंनानै गालांदों हाग्रानि मैदेरा। जाथायखौ लानानै दुखुथिया न'खरा दुखु फोरमायनायजों लोगोसे हाग्रा बिफान आरो आसाम सोरखारजों लोगोसे BTC सोरखारनिफ्राय हेफाजाब हास्थायदों। तामुलपुर जिल्लानि कमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सोमजिबाय थानाय दाङाबाजिखौ हाग्रा बिफान आरो आसाम सोरखार BTC सोरखारा बेफोर जेंनाखौ माब्ला सुस्रांनो हागोन बेखौ समाजाव फोरमायसिगोन। আমি একেলগে জইণ্ট মনিটৰিং কমিটি মিটিং যিটো জইণ্ট সেক্ৰেটাৰী নৰ্থ ইষ্ট নীৰজ কুমাৰ বাঞ্চৰ তেওঁৰ চেম্বাৰৰ ভিডিঅ' কনফাৰেন্সিঙত তেওঁ অসম চৰকাৰৰ পৰা আৰু বডোলেণ্ড গভৰ্ণমেণ্ট আৰু সিগনেটৰী অৰ্গেনাইজেশ্যন আমাৰ UBPO আৰু লগতে NDP ৱেলফেয়াৰ তেওঁলোকে আগভাগ লৈছে। আমি ফিজিকেলি ইয়াত তেওঁলোকৰ লগত বহিছোঁ। আজি যেহেতু
বহুত দিনৰ মূৰত একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ ৰিভিউ মিটিং হৈছে ইয়াৰ লগত আমি যিখিনি এতিয়া একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ মেইন ক্লজেছ পেণ্ডিং হৈ আছে মেইনলি এইটোৰ বিষয়ত আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু এই কাৰণত আমি আপোনালোকৰ দ্বাৰা আজি অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰক মেইন যিটো একৰ্ডৰ যি ইমপ্লিমেণ্টেশ্যন তাৰ ক্ষেত্ৰত গুৰুত্বপূৰ্ণভাৱে তেওঁলোকে যাতে আজিৰ মনিটৰিং মিটিঙৰ পৰা অনাগত দিনত অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰে এইটো ইমপ্লিমেণ্টেশ্যনত আগবাঢ়িব কিয়নো মেইন অবজেক্টিভটো হ'ল যে অগমেণ্টেশ্যন অফ বাউণ্ডাৰী যিটো আছিলে এইটোৰ বিষয় য'ত কমিশ্যন লেপছ হৈ গ'ল ইয়াৰ কাৰণে কমিশ্যন গঠন কৰাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু ভাৰত সংবিধানত 125 যিটো এমেণ্ডমেণ্ট হ'ব লাগে য'ত মানে 6 শিডিউল কাউন্সিলৰ পাৱাৰ এণ্ড ফাংচনছ এডিশ্যন হ'ব চিটছ বঢ়োৱা হ'ব 46 মেম্বাৰৰ পৰা 60 মেম্বাৰ্ছলৈকে চ' বিভিন্ন যিটো কনষ্টিটিউচনেল মেটাৰ সেইটো ইমপ্লিমেণ্ট কৰাৰ ক্ষেত্ৰত আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু অনাগত দিনত যিমান চেণ্ট্ৰেল ইনষ্টিটিউশ্যনছ আৰু অসম চৰকাৰৰ ইনষ্টিটিউশ্যনছ আছে